हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे अफिशियेल गेवलां यूट्यूब चैनलाव बरायनाय थाबाय। सो बेनो आंनि यूट्यूबाव फार्स्ट भिडिअ ब्लग होनाय। आसा खालामो नोंथांमोनहा गुबुनफोरखौ सापर्ट खालामनाय बायदि आंखौबो सापर्ट खालामगोन होननानै। सो दायो भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला अन्नानै जोबजासिम नायलांदो। चलो लोगोफोर नै आरो मोनसे मोजां भिउ सार नायो एसे नायबानो जाबाय। ओरैबायदि गिबि नाङो दैया माने गोजोनथार। स' लोगोफोर जों फैबाय नै एसे गोजान मोनफैबाय। फैयै नै जायगाफ्रा माने ओरैबायदि मोजां आरोना भिउसफ्रा नायनो। नै दैमानि माबाफ्राबो नोंथांमोननो देखायबाय एखेबारे मार गिबि नै थांग्रा लामाया। सेन्देल गानना फैदों, जुथाबो गानजायाना जायगायानो। फाइनालि जों दा नै मोनफैबाय दै गोजा। स' सिङाव हाबलांना नायनोसै मारै लामाफ्रा। बियो आदा फैफादों माने जमा बेरायनो। बेखि मोनसे दङ नाला होननाय, एखेबारे भुटान मोनहैखायो आरोना र'। स' नैबे नालाय हानसै नै दै गोजा एकदम गिरुवा गखायो आरोना दैयानो। ओरैबायदि दैया गोग्गोआनो, खिन्थु साइडआव माने दै गयो फैखायानो। खोन्थाबावगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओरैबायदि गयो आरोना दैया नै गोजौजों गयो एसे। ओरैबायदि नोंथांमोना बिदिनो माखासे खिथालांगोन भिउस जायोना। जों थांगासिनो नै मथा मथि थाबायनो बिराद हिबि नाङो, बारा गुसुनो गोजोनखानो सान्दुंबो नांफैखाया आरोना। ओरैबायदि हिबि नांखायो गोजौफ्राव। मोनसिगोनथ' आरो ओइ नेयाव दा ओहो फैयाखैना ओइदिनखालि बिराद गुसु साफा इन्ट्रेस्टखा नोगोर गखादोंना। नोंथांमोनाबो मालाबा बेरायफैनो हागोन गोसो दङब्ला। नायदो लोगोफोर फटिला फटिखा अन्थाइयानो बन्द गिदिर बेन्दों नायो दै गाखोलांनायनि गोजौआव। स' मोनसे माबा दंना, सिगां उन्दैयाव थांदोंमोन। नायनानै फैफिनबाय ओमफ्राय बेसेबां लोगोफोर नायलांसै मारै लामाफ्रावथ' सोलायजोब्बायानो। दै खनसे देरबानो सोलायोलै ना लामाया। बारस'बायलां फिरनो लोगोफोर मेंबाय दे आरो बिराद खस्थ'लै। है बारबायलां थांबाय नै माखासेया। है अन्थाइया Oh, let me up with a bright smile on now. Put me in the dark, don't won't get lost now. To the moonlight, eyes you, Maria right now. You look into my eyes and felt a feeling that nothing got it feel like a slim night. Hey, come on closer, now I'm waiting for you, but don't hurry, oh slowly. Oh yeah, the moonlight's surround us. You look into my eyes, together feel so high. स' नै ससे गोजान फैलायबाय जोङो, ओमफ्राय भिउसखौ लालायबाय आङो। स' नायलांबाय थादो। खोब थान्दालै फैबाथाय माने नोंसोरो जायगाखौ गालांनो बागोन आरोना। ओरैबायदि मोजां जायगा आंनि थाखायसो दे, खिन्थु नोंसिनि थाखाय माबायदि जागोन मिन्थिया। आं खिन्थु फैनानै नायनानै खोब मोजां मोनदों आरोना। स' अन्थाइफ्राथ' माने गोथै सिस्टेम गोजा आरोना, माने ओरैबायदि दैजोंनो माबा जालांजोबो, माने दै बोहैबाथाय जामलांजोबो हारसिंनो। गोथैयानो होननांगोन माने एखेबारे। नै बेथ' खोब मोजां मोनदों आं माने फैनानै। जोङो दा साबैसे फैदों, साथाम साब्रै साबा सातजन आठजन फैदों जोङो गासै। नायलांबाय थादो बिराद गोजौ गोजौखा आरोना।
nih हाया माने लाम गुगाबाय दे खिन्थु आयु नैयाव ना थाखुमायो लोगोफोर नाबो सारफैनो हागोन आरो ना ओरैबायदि दै गोजा होननाय जायगा वाह अबेजों मा बुस्थु मै मै ना मालै नै इयो दैजों खुरखाजोबनाय नायलाय नै माने दैयानो इबादि गयो आरो ना नाला नालाजों गुदुं माने जास्ट गुदुंसो आरो नै दांजायो खिन्थु बवा ओरैबायदि गोथौसिम स' लोगोफोर नै लोगोफ्रा थांबाय आंना हारसिं थालांजायालै बिदि लामायाव गोथौखा आरोना ने नायदो नै खोमसिखा आरो ओरै साइडआवबो बे साइडआबो लोगोफोर माने जों गोथौ जायगायाव दंथारो माने इक' जालायो आरोना एकदमबारे माबायानो ओरैबायदि गोथौ जरना गाहायाव दं दै बोहैनाय स्टरेज फुल जानानै स्पेसा फुल जानानै माखासे मोजां मोजां भिउसफ्रासो थाबोबाय लोगोफोराना उफ जारला जाबाय माखासे फिल्म दङमोन बेखौ दानबाय आङो दा ओमफ्राय एसे स्पेसा जाफिनबाय आरोना मानि थाखाय देखायलांबाय थागोन दे माखासे भिउस आरो गोजौ गोजौलै लामा जायगाफ्रा नायनाय ओरैबो हाय स' सिगाङाव देखायनि नोंथांमोननो आरोबाव नायदो नै लाख'नो हायालै मार नै गोथां गोथां ओरैबायदि साफा जिउखा नै नायदो चाइनिसफोर बायदिनो जागोन ने गुफुर बेफोरनो भिउस माबायदि नांखो जायगाखौ नुनानै उनाव कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव केमेराखौ बेलेगावसो नायफ्लांबाय थायोलै ओरै फारसेखौसो लाखानांगोन आं होमबासो जाबाय स' दायो ना सारखांबाय नै संनो नागिरदों सेल्फि लाबाथाय सेल्फिनि माबाबाथाय आखिथिंसो दै होनो नागिरदों नै जानोसै दे आरो जों फाइनालि जोङो बेरायनो बाबाय आरो गोजान दंबायोमोन थांबावोबा थाङासै जोङो ओमफ्राय ओरैनो जा खामानियाव फैदोंमोन बेबो जायासै मैखुनसो नागिरनो फैदोंमोन ओमफ्राय जास्ट ओरैनो बानानै थाबाय बिदिनो ओमफ्राय नासो थेबाय जोङो माने दै गोजायाव ना थेनानै ओमफ्राय बेखौनो दा ओंख्रि संदों आलु ओमफ्राय नैबेखौ माने बाथोन होनानै जासिगोन आरो जोङो मोनसाबदोंमोन नै बारलि ना मा होनो बारलिथ' नङा नास्राय बरख' हाजोनि दैयाव थासोयो आरो बे नाया ओमफ्राय नाथुर मोनदों ओमफ्राय बेखौ खान्थासिना ना मा होनो गुफुर गुफुरा ओमफ्राय नैयो ना अन्थाइ ना खान्दा होननाय दङ जोंखै ना खान्दा नोंथांमोना मोनजाफेरदोंना फेराखै खिथाहर खांख्राइ जो आरो बियो ओमफ्राय खेबजाबायबो एसे खननानै बिदिनो अन्थाइ सिङावसो थायो नालाय जास्ट जानो होननानैनो मावबाय आरो जों जायगासो नायनो थांखादोंमोन नालाय मैखुन खानाय फासेनो ओमफ्राय मोनासै ओमफ्राय ओरैनो दा दसे सम ओंखाम ओंख्रि संना जानानै थांफिनसिगोन आरो जोङो स' नायलांबाय थादो जानाय भिडिअखौ नोंथांमोननो देखायनोसै दाबु बियो खांख्राइ दाबु स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जानानै दसे थानानै थांनोसै जोङो सायगासिनो जोंना सासेया बसआ बिथाङानो लेंबोग्राया जोंना हाजोआव जायगा नायनो थाखाय ना जानो स' नोंथांमोनहाबो इन्टारेस्टेडबा मालाबा फैनो हागोन आरो ना सम दङ बारा टेनसन खालामना स' ओंखामबो जाबावगोन जोङो आरामनो नै संनानै जों ना थेगौमानि आराम संना दोनबाय मालाबानो गुसु जाजोबसिगोन दा ओंख्रि मोनगौमानि बेनो जोंना ओंखामा लोगोफोर दायो मोनबाय नै ओमफ्राय दसे थानानै जासिगोन लोगोफोर फैबावनांगौ दं फैजोबाखै माने ओंख्रियाथ' मोनबायानो एसे नांबावगौ थ' दायो नै जानो लासिगोन नाथुरखौ
बाथोन एग्लिबाय ओमफ्राय जोगलावरि माबाजों आं लाबोआखै जोगलावरिजों नाथुर मा खालामबाय ओमफ्राय ओंखामाव डाइरेक्ट लागाखाबाय आङो जासिगोन ओमफ्राय नै आंना दैया बेयावसो लोंनांसिगोन आरोना ओरैबायदि उफाय गैया हाजोनि माबा बिदिनो खालामनानै जालाबायनोसै माखासे लोगोफ्रा ओइनिखि जादों नैयाव जादों माखासेया आं खिन्थु हारसिं जाबाय आरोना थ' जानोसै लोगोफोर फाइनालि जों दा जाखांबाय दसे थाना थांसै एसे जायगायाबो माथो जानायनांगौ बेखौनो नायजोब्बाय आरो बेलेग बेफोरबायदि जेबो पारमानेन्ट मोजां जायगा गैला ओरैनो जास्ट ससे देखायबावनोसै दाहाय गरम मोनबाय माने ओरै माबा गरम जादों सान्दुं नांदों दुगैलांनांगोनबो खोमा दुगैनाय जायोबा दुगैनोसै दा बाबायदे आरो बरिं मोनबाय बिराद गोजानाव फैनानै इन्सान नेटबो नाङा जेबो जायगायानो मार गोजोननि जायगाखौ नायफैदो फैबायदे आरो बिराद गोजौ हाजो गाखोनानै मेंजोब्बायलै नायलांबाय थादो लोगोफोर गाज्रिदोंलै हे भिउसफोरा माने बेगावबो फ्रन्टआवबो मोजांथार ना गोलोमजोब्बाय आं नै सब मोखाङाथ' आंनि एसेबां मोजां नंखाया थेवबो माखासे भिउसनि थाखाय नोंथांमोननो देखायनो थाखाय इन्टारटेननि थाखाय बानायबाय बे भिडिअखौ खस्थ' मस्थ' जायगायाव फैनानैब्लाबो एस' हिट नांखायो आरोना नायनै बे दै बाज्रुमग्रा जायगा इयो ओरैबायदि साफा जायगा इनि नाय मोजां सखायानो आरोना इनि थास' इयो थास' नाय जों जायोना इखौ जायोखौ बिराद मोजां जानो थाखाय ओरै थास'आनो आरो थास' बागान होनांगोन बे ससेखौ माने मोनखायो आरोना जागासे बोथिसे जों जेसेबां आर्टजों फैबा आर्टजोंबो मोनगोन दा खानोबो हागौ जों बहुद गैया माने वाइल्ड माबाखौनो बिदि खालामनो फैखादों नालाय जों भुटान हाजोआव स' नोंथांमोनहा माखासे भिउस आरो सिगाङाव खोन्थाबावगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय नै माखासे सबाय नायदो खोमसिखाबो जायगाया हैद गालिनबाय उफ नायलाय नै गोजौफ्राव देन्जार मोनसिगोनथ' आरो ओइनियाव दा ओहो फैयाखैना ओइदिनखालि नोगोर गखादोंना नायदो लोगोफोर एकदम मन्दिर सिस्टेम बेन्दों नायो बेजों गाखोलाङो माने गोजौआव मोनसे माबा दंना ओइनै स' नायना ला लोगोफोर गुफा हायग्लु गुफा फाइनालि जोङो बरिं मोननानै बेरायनो बानानै फैफिनबाय दायो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव खिथाहरदो आरो लोगोसे लाइक शेयार खालामहरदो लोगोफोरनो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइबबो खालामलांदो आंनि बे फार्स्ट भिडिअ ब्लग चेनेल अफिसियेल गेवलांखौ थेंक इउ